नोंथांमोननि हादानाव रायजो जानायाव मा उसुबिदा दं दा? माबा जेंना दङ मानो होनबा जोंनियाव दै गैया लेट्रिन गैया न' गैया इबायदि जोंनिया इबायदि जेंना जाना दं खिन्थु जोंनि गोजोन गामिया इसोरो मोजां संसार जाबाय ओमफ्राय जोंनि दैमा बारनानै जोंनियाव एख' गैया ओमफ्राय जोङो दै बाना जाबाथाय जों बारनोबो हाया ओंखामब्रानानै थायो जोंनिया इबायदि अबस्था जाना दं ओमफ्राय जों एख' मोना जानाय लोंनायाबो जोंनिया अभाबि नोंसिनि हादानाव दैनि सुबिदा आरो कारेन्टनि सुबिदाया माबायदि? बेयाव दा दैनिबो सुबिदा गैया कारेन्टनिबो सुबिदा गैया हानि पाट्टाबो गैया जायाखै हानि पाट्टायाबो जायाखै दा गोदान सरखारनिफ्राय माबायदि लुबैयो? जों दा गोदान सरखारनिफ्राय लुगैनाया हानि पाट्टाखौ खालामना होनांगोन ओमफ्राय आरो बे टंसिफोरखौ गंसे गंसे मैदेरफोर रैखा खालामनो हायि बायदि लुना होजानो लुगैदोंमोन पाक्कानि बानायनानै आरो दैफोरनि एसे खस्थ' जादों नालाय मटरफोर होनायबा एसे गोजोनगौमोन आरो मैदेर ओइनु डिस्टार्ब खालामफैयो बेफोराव ओरै कारेन्टफोर होना होनायबा जों एसे मोजां मोनगौमोन आरो दा आं गोदाननिफ्राय बिदि लुगैदोंमोन कारेन्ट सर्टबो आरो लाइनफोर बोना होनांगोन नङाबा जों इमान हाग्रायाव थाफैनाय खोमसि खोमलाव जोंफोर बिराद डिस्टार्ब खालामोना मैदेरफोरा बेनि थाखायनो दा जोङो कारेन्ट लुगैदो आरो नै दा दैमायाव एसे दलं लुगैदो दैमा देरबाथाय जों बारनो हायाना मालाबा माइरंआनो गैया जायो मालाबा संख्रि आलौ गैया जायो ओमफ्राय दलं गैया नालाय जों बारनो हाया ओमफ्राय मालाबा जों बिदिनो ओंखाम ओंख्रि राननानै थायो दैज्लां बोथोराव दैमाया माबायदि जायो? अयथासार गिदिर जायो ब्रह्मपुत्रनि दैमा बायदि जाथारो अन्थाइ फैफागोन दंफां लाइफां फैफायो बिदि फैयो आरो दा जोंफ्रा आरो न'खरफोरावबो एख' गैया नालाय ओंखायनो जों नै दा हादान लाफैनानै थाफैनांगौ जाना फैदो आरो बोराय बुरै दा सुबिदाखौनो बोरावबो मोनला मा खालामगोन आं बिराद भाबिनानैनो आगोर मोनलायलाङा गथ' गथाय आलाय सिलाय नोंथांनि बायदिबा हादानाव माबायदि लुगैयो? दा फंनैसो बुंलाय माबायदि लुगैयो? आंनि थाखायबा दा मैदेरनि थाखाय एसे फाक्कानि थंसि नांगौ बेखौ मोनबानो मोजां जागोन आरो लामा सामानि एसे जोङो दलं सलं